बुहुमनि सुपारनेचुरेल पावार गोनां सा 6 मानसिफोर। बिदि मानसिफोरबो थायो, बियो एसे फोथायनो गोब्राब। सेथियाव स्टेफान विल्सार। बियो ब्रिटेननि सासे आर्किटेक्चारेल आर्टिस्ट। बियो दाथायफोर जेरै बिल्डिं, मोनसे मिथिंगायारि नुथाय, मोनसे ओनसोल बेफोरनि छबि आखिनो हानाय मानसि। जिखुनु जायगाखौ बेयो खेबसेल' नायनांगौ, अब्लानो एखे आखिनो हायो। लन्दन सहर आरो आमेरिकानि निउयर्क सहरखौ बियो हेलिकप्टारजों खेबसेल' नायदिंनानै एखे आखिनां होदों। साननानै नाय, हेलिकप्टारजोंसो नायबावनाय। बे आखिनाया 19 फुट गोलावमोन। बेबादिनो सिडनी, रम, सांहाइ गोबां आखिनाय दंबावो। बियो 5 बोसोर बैसोनिफ्रायनो आखिजेनदोंमोन। जेब्ला बियो 8 बोसोर बैसोनि जायो, अब्ला बेखौ इंलेन्डआव मिन्थिजोबदों। बेयो फेमस जादों। आरो प्राइम मिनिस्टार एडवार्ड हिथनि थाखाय केलिसबारि केथेड्रेलखौ आखिनानै होदों। नैथियाव नाताशा डेमकिना, दा एक्स-रे विजन गार्ल। नाताशाया रासियान आइजो। बेनि मेगननि पावारा एक्स-रे मेसिन बादि, जेरै एक्स-रे खालामोब्ला सिङावनि बेगेंफोरखौ स्रां नुजोबो, थिग बेबादिनो नाताशाया मानसिनि सिंनि अंगफोरखौ नुहुरनो हायो। बेनिखायनो बेखौ दा एक्स-रे विजन गार्ल होननानै मिन्थियो। बेनि बे सुपारनेचुरेल पावारखौ गोबां प्रमान मोनो। सानसेखालि बेयो सासे डक्टरनि उदैयाव आसिजों थुनानै बुङो, "नोंना माबा गोसोम दङ" होननानै। उनाव डक्टरा चेकआप खालामोब्ला नुनो मोनो थारैनो बै जायगायावनो आलसार जानो हमबायमोन। डिस्कभारि चेनेलाव खेबसे सासे हिनजाव एक्सिडेन्ट जानायखौ नायनानै बबे बेगेंआ बायदों, बबेयाव ग्लास हाबदों, गासैखौबो खोन्थानो हादों। थामथियाव किरुबेल यिल्मा। किरुबेल यिल्माया इथिय'पिया हादोरनि मानसि। बेनि सुपार पावारा जाबाय बेयो 1 मिनिटसिमसो गावनि खुगा सिंनिफ्राय दै गहोबाय थानो हायो। आरो बेयो 4 लिटार दै खेबसेनो लोंजोबो आरो बे गासै 4 लिटार दैखौ खुगाजों थाथ'आलासै फियननो हायो। गिनिस वर्ल्ड रेकर्डआव मुं थिसनजाबाय किरुबेल यिल्माया। ब्रैथियाव डानियेल ब्राउनिं स्मिथ, दा राबार बय। डानियेल ब्राउनिं स्मिथआ आमेरिकाननि मानसि। बेयो दा फेमास आमेरिकान कन्टरसनिस्ट एबा दा राबार बय होननानै मोनथिजायो। कन्टरसनिस्ट माने जाय मानसिया गावनि मोदोमखौ बेख्रा-बेख्रि आरो आननेचुरेल भाबै खालामो, बेखौ कन्टरसनिस्ट बुङो। डानियेलआ गावनि मोदोमखौ बल बादि गल खालामनो हायो आरो सानसेखालि टेनिस रेकेट सिंजों हाबलांनांबो देखायदों। बेयो गावखौनो सुटकेस सिङावबो सोजोबनां देखायबाय। बेहा गावनि मुङाव 7था गिनिस वर्ल्ड रेकर्ड दङ। बेनिनो मोनसेया मस्ट फ्लेक्सिबल मेन इन द वर्ल्ड टाइटेलनि मुङाव। बाथियाव विम हफ। विम हफआ डेनमार्कनि मानसि। बेनि देहाया बेबादि गुसुआ बेखौ जेबो गोहोम खोख्लैनो हाया। बेयो आर्कटिक सार्कल, जेराव टेम्पारेचारआ -20 डिग्री, बेयाव 5 घन्टा खालि गेन्जि आरो शर्टपेन्ट गाननानै खारदों। अब्लाबो जेबो जायाखै। खेबसेया 1 घन्टा 13 मिनिट बरफआव दुगैनां थादों।
जायगायाव बेयो खालि शर्ट पेन्ट गाननानै मेडिटेट खालामो। बेबादिनो भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम, जाहाथे गोदान भिडिअ फैनाय लोगो लोगो नोंथाङा नटिफिकेसन मोनो आरो नायनो हायो।